सारिकाम जतननो चीनी मीडिया और फाइनाय चीनी और सिविल सोसाइटी नि जे जों स्टेप नामानो जोंनो आवाय मुं खायना बागै जे जोंनो काबार खायना फायमा बागै नरक मीडिया टीम नो जतननो लामसगो ते हामबाय आफारो विशेष खाय तिनी जों नरकनो दुखुमानि आबनि डिटेल्स जोंनो सायखनाय चीनी प्रेसिडेंट आबनि बागै आं बिसितो ककलक रगलाक जोंनो डिटेल्स सायखनाय ओ खानानि तामतामो program tongnai khana chini o jaga chini especially 19 Gulaghati Amtali Gulaghati obo o jaga ni je candidate rokno जों invite खायमाने abo karon no je जों chini civil society ingai जों saimara musungo जों chini bagai tam tong abo rokno sanani bagai hanke chini development ni bagai chini borok ni bagai chini lukurok no जों as civil society जों lukurok no awai mung khaini na abo chini bo kaisa duty as a civilian abo ni bagai chini o jaga tini president tongo bo जोंनो amoni full details saikna nai inke norok jotono no teusang hambai rifiro tai norok jotono no inke जों tini norok no ringmani inke mono sini जों civil society bisrangwas local ni civil society जों kaisa sini organize kaisa जों organize khai tongo public talk show abono जों saglanya baganya norok jotono tini ringkha public talk show ke जों mono जों oroni sini 19 Amtali Gulaghati ni constituency ni dalbidal political party ni sini joto candidates rokno जों teinai tai sini public audience rokno teinai जों kaisa public talk show khlainani bagainai जों organize khlainan hane जों meeting khailainai जों mono sinanto nakha ke sini obo जों je जों moni जों kaisa mono जों sinanto namani mono जों kaisa oroni bisramgons ni local जों civil society जों खालायमा के सामुं खायदोंगो दफानि बागायनाय नरक नुखाना जों सिनो टीम जों सिनो बिस्रामगंज नगर पंचायत नि जेफ्रुंगो आप्रु जों रोड ब्लकेट्स खायफ्रुबो नरक जों नुखा जों महै खालायनाय सामुं ताङै दंगो आबोनि बागायनाय आबोनि महै खालायनाय सिनि दफानि सामुंनि पार्ट हिसाबै न जों अबो कायसा जों स्टेप नाखा जे जों अबो हायबो कायसा टक शो खालायलाय नायसिनाय के ताम हमाले ताबोक सिनी दफा बाय नायकलजाक TTAD सिनी चंगबारी ताबोक बसकांगो 12 तारिखो अंगा थाङै दंगो के आबोनो तैनो जों ताबोक जतनो साइमानो जों खरकसा कताल MDC माननाय यो बरक जतनो ताबोक सिनरो टोटल 7 जना कैंडिडेट्स दंगो दालबिदाल पार्टीनि गाय जों बरकनि जे view borong je policies vision sini am public jonata rong baginai borok tam khlainai angke borok sungno adino ge songo program no saipe gena songo program no song khana khanya thangai tongo sini bisramgons multi purpose holo time ke song pasta ni siming 7ta jora song permission nakha angke tamke जों audience rokno 4:30 ni siming aso gornani soru khlainai ge 5 ni theke sini program start angi thanai ge sinimo जों je mo talk show khlaimani sini uddesho mono sini जों civilian rok songbo saimanani musungo je sini leader rok borok tam sini bagai khlainai abo saimanna musungo gabon bagaino जों kaisa mo platform जों wansuk laikha जों public by sini je candidates rongno interaction kaisa sang malai mung panda aro open sini je candidates rok borong bekhani kok borok tam khlanyani hnainai borok khao songi tongkha abo borok bo frankly saklai situng ngetai sing je am public rok audience rok bo borok no borong tamo sanna musung tamo sungna musung borok bo ekta borong sungi narak situng election ni age borong demand tamo mo ekta mo recording torong nai video footage ke o pandao फाइनानि बागैनाय जों
प्रिपेयर खालायो सिनि स्टूडेंट रखनो सिनि स्टूडेंट क्लास 6 থেকে ইউনিভার্সিটি যারা কলেজ পড়ি তংনাই স্কুল পড়ি তংনাই বরৈ চলাই নরক যতনো ফাইবাयदि मोसं program peacefully non politically जों काहामके खायनान थाङै दङ अर कोनो violence अंगलाक जों code of conduct अबरक follow खालायनाय जों program अंगनानि सकांनो जों आरो brief खालायनाय जों आजागाव जों कारण ताङैले violence अंगनायबा सिनि जतो कैंडिडेट बो सिनि बरक आर जारा बुथ रनाय बरक बो सिनि बरक के आरो कोनो violence अंगनानि कोनो क्रय आबो violence अंगैबो मोसांगिया हंकेताय आं मननो कायसा नरंग सानाम संगो स्टूडेंट रक यांग जेनेरेशन रक नरक जतनो फाइबायदि जों नरक फाइकांगेसे नरक न जों जतो सिना नांगो जों थुइ टंखांके सिनि तामंगै दं जों आबरंग जों साइमान ग्लाक जों सिसाइ टंखासे सिनि दफानि सामु खायमान सिनाय आबन बागायनाय विशेष खालाय आं यांग जेनेरेशन रंनो आं रिक्वेस्ट खायो नरक जतनो फाइ पार्टिसिपेट खायना बागायनाय हंके ताय आं नरकनो मबो सानामु संगो सिनि ओ जे टक शो जों नायथक केनो चालकनाय हंके ताय आ नायथकनानि बागायनाय जों कायसा सिनि लोकेल आर्टिस्ट सिनि बुकुक सुस्मिता देवरमानो जों बनो इनभाइट खालायका हंके बबो फाइनाय सिनि प्रोग्राम नो टक शो नो वेलकाम संबाय बो मोसांग्रानानि बागायनाय फाइनाय जों बनो रिक्वेस्ट खालायका बो फाइसक फाइनाय आवन बागायनाय आं लोकरकनो सावो नरक सिनियर सिटिजेन हाबा पाइजाक नरक जतनो फाइबायदि जों फ्री डिस्कास जों बोखा खुलुगैनाय जों काहामके डिस्कास खालायनाय जों जतनो न कायसा ताङैले violence संनाय आर सिनमो एबार फर्स्ट टाइम मो नंखाना जे सिविल सोसाइटी बाय जों जे टक शो खायनान बागायनाय जे अरेन्ज अर्गानाइज खायदों माने आबन बागायनाय आनि रिक्वेस्ट नरक जतनो सोंनो मा सोबानाय जों नायथक के पान्डा खायमानान बागायनाय जों खरकसा ताय खरकसानि बुसिलायनान बागायनाय हंगे ताय आं लास्ट समाव आपिल खायनामु संगो तावुक संमारि तो फाइनाय थांनाय तामखे जों सोंबाय जों आरो कोनो जेकुनु जागाव बुलाय टकलाय इंयावै जों नायथक खालाय सिनि जे डेमोक्रेसी गणतंत्रनो जों पालन खालायनाय फेस्टिवल हाइके जों बनो बुथ लायानो ताय सिनि जों नेता काहाम न मानानि बागायनाय जों जतनो दियायनाय बरक जतनो काहाम तंबायथों हंके आबनो रिक्वेस्ट नरक जतो ऑडियंस नरक जतनो फाइबायदि जों नायथक खालायनाय पान्डा चालकनाय नरक कुनु तावानादि विशेष खालाय स्टूडेंट रक नरक फाइदि आं नरकनो वेलकाम खालायो नरक 4:30 थेके न एंट्री हाबाय बायदि जों नायथक केनो पान्डा खालायनाय आसकनो नरक बालाय आमतली गुलाघाटीआव सातजना हायताबो कैंडिडेट दं सा मुंरक साबे इनभाइट थेकेना फैसा मुंरक बो पार्टीनि आ बरन फैसा रिलीज खालायनाय जों जतनो जों इनभाइट खालायजाक बरं बागै इनभाइट कार्ड अलरेडी नो जों डिस्ट्रीब्यूट खालायरखा जतो 7 कैंडिडेट्स दालबिदाल पार्टीनि बरक जतनो जों लेटार आगिनो जों पाठका ताय फुनिकेलिबो जों कनभारेसन खालायका बरक बेबांनो यस फाइबायनाय बरक टाइमलि जतन फाइबायनाय जों ऑडियंस से टाइमलि आसबै बरंग रिसीव मा खालायनाय इनके बुमु साना नांनाय बुमु के आं साइ थांसनाय खरकसानि इनके श्री कानुराज देवबर्मा बंके भारतीय जनता पार्टी इनके श्री केशराम देवबर्मा बके INC नेशनल कांग्रेस पार्टी इनके ताई श्रीमती बृंदा देवबर्मा बके CPIM इनके ताई श्री गौतम बुद्ध त्रिपुरा मठा पार्टी के श्री विकास देवबर्मा पार्टी IPFT इनके श्री अजित देवबर्मा त्रिपुरालैंड स्टेट पार्टी TSP के ताई श्री बिसिंग देवबर्मा बंके इंडिपेंडेंट जों बरक बाय जतबाय कन्टाक्ट खालायका बरक जतनो फाइबायनाय इनके आसनो बरक जतनो फाइबायनाय जों जतनो टाइमलि खालायनाय जों नायथक खालायनाय पान्डा खालायनाय
puile civil society bai organize khaijang ma ba norok jottono maso bainai asakno hambai